जुमाया दिनै बेयाव चिरां डिस्ट्रिक्टनि बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जों बेखौनो जिरायदों जे जोंहा बिटिएडि क'अर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघ दङ आरो बे बिटिएडि क'अर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघखौ आगोलनि गोजाम आफादखौ जोङो दिनैहाय सिफायनानै बिसेस खारनबशत' जों माने गोदान आफाद दानाय जाबाय आरो गतिके आरो नामाबो जोंना आगोल बिटिएडिमोन गतिके दा बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघ हिसाबै जों बेखौ दानाय जाहैबाय। दिनैनि आल'सना बेनोमोन जे जोंनि रायलायनाया जिहेतु जोंनि जेनाखि बिटिआर ओनसोलाव जेखौ लेन्ड मेला खालामदों बे लेन्ड मेलाफोराव जोंनि बिसेसकरि ट्राइबेल मानसिफ्रा हानि मोनथायनि थाखाय जे आबेदन निबेदन खालामनांबाय बहुद समस्या जानानै फैदों बे आरो कास्ट सार्टिफिकेटनि जोंनि जेनाखि ट्राइबेल माहारिनि जेनाखि कास्ट सार्टिफिकेट बे कास्ट सार्टिफिकेट इस्युआवबो सरकारा जेनाखि अनलाइननि बेबस्था खालामदों बेवहायबो जोबोरैनो जोंहा माने गुदुसिन जानानै फैदों। कास्ट सार्टिफिकेटफोरखौ जों आगोल जेरैबायदि एसे गोरलै राहाजों मोनोमोन दाना सरकारा बेखौ डिजिटेलाइज सिस्टेम खालामनायनि उनाव जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा जोबोद गोब्राबसिन जादों कास्ट सार्टिफिकेट मोननायनि बेलायाव बेफोरखौ लानानै जों आल'सना खालामो आरो बिसेसकरि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बिटिआर ओनसोलनि जेनाखि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जे समस्या बे समस्याया सरकारा जेसेबांनि मोजां निति बानायदों नाथाय जोंनि समस्याया बारानिफ्राय बारा जादों बिटिआर ओनसोलाव दा बिनि हेंथायैबो जों दिनै मोजां आल'सना खालामदों आरो फैगौ बे गासैबो समस्याफोरखौ लानानै बिटिआर ओनसोलनि हा हुनि रैखाथि आरो जोंनि ट्राइबेलफोरनि जेनाखि माखासे थामोनथा आरो जोंनि जातिनि प्रमानपत्रनि जेनाखि सरकारा जटिलता बारा खालामदों बेफोरखौ लानानै जानुवारि दाननि जों 23 तारिखआव बरमायाव मोनसे मिटिं लाबावनाय जाबाय गोदान आफादा गोदान क'अर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघआ बेवहाय जोङो माखासे प्रस्ताब लानाय जागोन आरो बे प्रस्ताबखौ बिटिआर सरकारनाव जों होनाय जागोन आरो जोंनि प्रस्ताबखौ जोंनि मिरु आफाद ट्राइबेल संघआवबो जों दैथायहरनाय जागोन। थांनाय सम माखासे सिगाङाव माखासे दास मानसिनोबो माने ट्राइबेल संघनि सार्टिफिकेट होनायखौ दावराव मोखां बिजाब फेसबुकफ्रावहाय भाइरेल जानायखौ नुदोंमोन। नंगौ जोंबो बेखौ खोनादों आरो जों माने मिडियाआव नुनो मोनदों बियो जोंनि थाखाय मालाबाबो आजावजाथाव नङा आरो दुखुनांथाव बियो सरकारनि माखासे नीतिनि थाखाय बे जानो मोनदों जिहेतु ट्राइबेल सार्टिफिकेट एबा कास्ट सार्टिफिकेट एप्लाइ खालामनायनि सेराव बिथांमोननि जे डकुमेन्ट बे डकुमेन्टखौ ट्राइबेल संघआ जिहेतु जास्टिफिकेसन खालामनो मोना जादों जों बेखौ जों आइडेन्टिफाइड खालामनांगौमोन नाथाय जोङो बिथांमोननि डकुमेन्टखौ जों नायनो मोना जादों सरकार जे नीति बेवहाय गोबां ट्राइबेल नङै मानसियाबो बे सार्टिफिकेटखौ मोननायनि मोनसे लामा थाहैदों आरो बेबायदि लामाजोंनो हयथ' सोरबा दास देखा बिथांमोना ट्राइबेल नङाबाबो मोननो हादों आरो बिनि थाखाय जों तीव्र प्रतिबाद खालामदों आरो बेखौबो जोङो सरकारनाव जोङो बे जोंनि दाबिखौ होबाय जे बेखौ मोजां जोंनि थाखाय जोंनो ट्राइबेल संघनो बेखौ जास्टिफाइ खालामनो थाखाय जों बेखौ नायबिजिरनो थाखाय जोंनो लामा होनांगौ होननानै जों सरकारनाव जों दाबि दैखांदों आसाम सरकारनाव। मोनसे खोथाया माने कामतापुर रायजोखौ लानानै जोंनि चिरां आरो क'क्राझारखौहाय कामतापुराव सोफागोन होननानै जोंनि बर' रायजोफोरनि गेजेराव गोबां गिख्रंनाय सोमजिगासिनो दं दा बे बेलायावहाय नोंथाङा मा बुंनो सानो? कमतापुर रायजो सोरजिनायाथ' बे सरकारनि मोनसे राजनितिक इस्यु बेखौ सरकारा खालामनो हागौ बाहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया बाहाय बाधा गैया एसेबो नाथाय बे इस्युआव कमतापुर रायजो सोरजिनायनि सेराव बिटिसिनि बा बिटिआरनि बबेबा खोन्दोखौ जुदि होयोब्ला बेहाय जों ट्राइबेल संघआबो एबा बिटिआर क'अर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघआ माब्लाबाबो बेखौ मानिनानै लानो हाया गोबां खोन्दो नङा 1 इन्सि हा जुदि बे कमतापुराव थाङोब्ला बिनि गोख्रों आन्दलन खालामनाय जागोन आरो बिनि प्रतिबाद खालामनाय जागोन आरो कुनु बिटिआर ओनसोलनि कुनु दल संगठनानो बेखौ जोंनि ट्राइबेल मानसिया संगठना मानिनानै लाखायाखै आरो जोंबो मानिनानै ला बिनि जों गोख्रों बिनि हेंथायै सोमावसारगोन आरो बेखौ खालामनो थाङोब्ला। फैगोन बिसायख'थियाव क'क्राझारनि जे लकसभा सिटखौहाय माने एसटिनिफ्राय बोखारनायनि माखासे दावराव दावसि सोमजिगासिनो दं बे बेलायावहाय बिनि थाखायथ' जोंनि क'क्राझार ओनसोलनि दल संगठन गासिबो बिनि हेंथायै जेबो प्रतिबाद खालामदों आरो बिनि हेंथायै गसंगोन आरो जोंबो फैगौ 23 तारिखनि जे बरमानि अधिवेशन माने बिटिआर ट्राइबेल संघनि क'अर्डिनेशन कमिटि बेहाय बे सोमोन्दै जों आरो रायज्लायबावगोन 23 तारिखआव।